बाहाय बिथां सासे दं जोबोद गोरान खेथि मावो आबाद रांबो एसे खामायनो हाबाय बायदि मोनदों आं बिथाङा बेजोंनो नैबे जाबाय फान्थाव मा फान्थाव आरो बिगुमानाव सोंनांसिगोन फान्थावफ्राबो बेलेग बेलेग थायोना नामफोर मा फान्थाव आरो बेखौ मिथिला ओइ बिगुमानावसो सोंहैनांसिगोन ओइ नै बिगुमाया मालिकआ आबाद बिगुमाया मावगासिनो दं बेनावसो सोंहैनांसिगोन मा नाम होनो आरो नाम बेलेग बेलेग नाम थायो नङा फान्थावफ्राबो नैबे बानलु मा बानलु आरो बियो बानलु राजा खोमालै बियो आं सिनायासै माने बिगुमानाव सोंनांसिगोन आबाद बिगुमानाव नै दा आबाद बिगुमानाव सोंनो फैबाय बिथाङा सिगांनिफ्रायनो मावखायो हेलौ माब्रै मोजां ना नोंथांनि मावनायखौ मोजां नुनानै नै नोंथांनि आबादाव फैथारबाय आं नायनो फैदों नामा नोंथाङा औ नायनो फैदों नोंथाङा मा मावदों आं नै ओरैनो बानलुनि माबा दिरुं सोंगासिनो आं आच्छा बे दिरुं बिफांखौ प्रटेक्सन लाखिनो थाखाय आच्छा माने बारफोर बारबाय बायबा सेफ जायो आरोना बिफाङा बिनि थाखाय माने प्रटेक्सन आच्छा सोंनानै होनाय जादों आरोना आच्छा मा बानलु होनो बेखौ बियो ओरैनो बानलु फिसा हाइब्रिद आरोना माबाफोर नाम दं नामा बानलुना नामा माबा साखाथा आच्छा कम्पानिनि नामा साखाथा आरो साखाथा साखाथा कम्पानि आरो माबा माबि नामफोरबो दं नामा ओरैनो नामाथ' अनेक कम्पानिनि दङ आं मोननै कम्पानिनि गायदों आरोना मोनसेया साखाथा मोनसेया इउनिसियाम गंगा मोननै कम्पानि गायदों आरो नैबेयाव गायनाया नामा फिसा फिसा दासो जाहांनाया नैबे बेयाव दं नङा नैबे माबासो फान्थावसो नोंहा बैथिंबो दं नङा नैबेयो बबाव दंमोनब्रा बैयाव बियो माबा बे बानलु सिब्र आच्छा ओरैनो बानलु सिब्रखौ माने दा ट्रायल खालामनाय बायदि जाबाय आरोना माने एसे बुरजाखौनो गायनो सानदोंमोन फुलिनि एसे प्रब्लेम जानायाव ओरैनो आधा बिगासो बाबो जेनथेन गायनाय जाबाय आरो नोंथाङा खै बिगासो मावदों देग्लाय बेयाव ओरैनो आराय बिगानि एसे बारा दङ 3 बिगानि खाथियावनो दङ आं बेखौ खाग्रोथारदो दे मेंलाय लाङोलै मेङो मानो मेङा जानो खस्थ'आबो बारा दङना खस्थ'नि गेजेरजोंसो मोनो फिथाइखौबो देग्लायसो मावफेरदोंना सिगांनिफ्रायनो मावनाय आं ओरैनो मावनाया दिनैसिम 5 बोसोरसो जाबाय आच्छा सिगाङावथ' बाहेरायावसो थायोमोन नालाय बाहेरायावनो ओरैनो 10 बोसोरसो मावना फैबाय बाहेरायावबो दा बाहेरानिफ्राय साबसिन ना आबाद मावनाया साबसिन बाहेरानि फैसायाथ' दा लकेलावनो दङ बुंनो थाङोबाथ' बेनो आरो खस्थ' खालामनो हायोबा माने बाहेरानिफ्राय साबसिन दा थाखाया जायगायावनो दङ आरोना बेनि थाखाय माने सिगांनो जोंबो मावनानै मिथिखाबोनाय नालाय ओंखायनो दा
आबादखौनो गोसो होनाय जाबाय आरो अ फैनाय लोगो लोगो आं आबादावनो गोसो होखादों आरो ना थिग थिग माने बिदि आदसा बे दानि लाइमोनफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ मा बुंनो सानो बेनो आंनि बुंनांगौआ जेनेबा बयबो मावलायोबाथ' मोजां अ गाव गावनि माने न'खर सोलिलांनो हायो दा आबादजोंबो मानो होनना बुङोबा बाहेरायाव थांनानै ओरैनो खस्थ' मावहैस्लायस्लाय माने जायगायावनो दं आरो फैसाया खस्थ' खालामनो हायोबा एसे एनै थिगानो माने टेनसन इसेबां जाया गोसोबायदि मावनो हायो रावजोंबो बुंजानांगौ खोथा थाया माने रावनिबो सिङाव औ सिं जानानै थाला आरो सोरबा प्रयजन जाया सोरबा कम्पानियाव थायोबा कम्पानियाव मावोबा सोरबा अफिसारजों रायजायो सोरबा मेनेजारजों रायजायो नैबे आबादाव माने गोसो बायदि आरो गावनि माने जोंनो मोनथिनानै फैखाजोबनाय नालाय जोंनो ओरैनो 10 बोसोरसो मावहैखानाय मावनानै जों मोनथिबोखाजोबनाय आरो ना थाखाखौलाय मोननाया मोना नङा बिदिनो माने मालाबा टेनसननि गेजेरजों मोननाय जायो मालाबा बुंजानो गोनांजों मोननाय जायो खिन्थु नों सानफ्रामबोथ' मोजां माने मावबाय थानो हाया नालाय मालाबा सानसे नङा सानसे मानसिया भुलखौ मावफ्लांखायो बेफोराव एसे बुंजानो गोनांबो जायो आरो बाहेरायाव मावनायफ्रा दा नैबेफोर खेथिनि माबाया जाहैबाय माने जोङो गोसोबायदि मावनो हायो माने गावनि गोसोबायदि बेयाव रावजोंबो ना बुंजानो माबा थाला बिदि आरो माने थिगानो औ माने नों गोसोबायदि मावनो हाबाय आं दिनै मावला होननाबो नों थानो हायो माने बादा बेलासियाव मावफिनसै होननाबो थानो हायो नै बेफोरबायदि आरो दा आंनि बुंनांगौआ बेनो लाइमोनफ्रा जाहाथे ओरैनो बेखार थानायफ्रा आरो ना बेफोरबायदि खेथियाव आग बारायोबा मोजां माने जाय माने आबादाव गोसो गुदुं बेफोरो माने आबादखौ मावनो हागोन आरो माने आबादजोंबो न'खर संसार सोलिनो हायो माने थिगानो बेखिनियानो आरो दे